खुलुमबाय लोगोफोर गिबियावनो नोंथांमोनखौ गासैखौबो आंनि गोदान भिडिअ बरायनाय बावहरनाय थाबाय। दिनै नोंथांमोननि थाखाय ओरैबायदि मोनसे भिडिअ लाना फैदो जाय भिडिअखौ नोंथांमोना किसुमाना मिनिगोन आरो सोरबाफोर आंखौ रायगोनबो माबायदि भिडिअ नोंथाङा लाबोबाय थायो आरो गोबां सुबुंफोरानो आंनो कमेन्ट्सबो हरो बिदिनो माबायदि बेफोरखौ भिडिअ लाबोबाय थायो नंगौना नङा ओरैनो बानायनासो बुङो। बेनिखायनो आं दिनै नोंथांमोनखौ सानदों मा एकदम प्रपार प्रुफ होनानै नोंथांमोननो आङो बे भिडिअखौ खिन्थिगोन आरो बे भिडिअखौ नुनानै नोंथांमोना आसरित मोनगोन जे बेफोरबायदि खामानिबो सोरबा मावनो हागोन होननानै। बिहारनि सासे डक्टर नै थांनाय जुलाइनि 1 तारिखै दिनै साननैसो सिगां जालांनाय जाथाय। बे हिन्जाव डाक्टर आरो बै लेडि डाक्टरा सासे बिजोंनो मावफानाय हौवाखासेजों गोसो थोलायोमोन आरो प्राय बिसोरनि रिलेशनशिपआ 5 बोसोर जालांदोंमोन आरो 5 बोसोर सिगां बै हिन्जावा खनब्रै प्रेगनेन्ट जायो आरो खनब्रै प्रेगनेन्ट जानानै बेखौ माने एबर्सन खालामहोयो बै हौवाया जे आंहा दा हाबा जानो हाथ'वा आंहा न'खराव ओरै प्रब्लेम दङ जेबो प्रब्लेम दिन्थिनानै बियो माने माबाबाय थायो हाबा जानायखौ माने बन्द खालामबाय थायो। उनाव बहुत माने रिक्वेस्ट खालामनानै हिन्जावा बुंबाय जे इदिबा माबोरै जागोन जोङो इमान बोसोर बिदिनो गोसो थोलायबाय 3 मानि गथ'बो गारबाय दा आरो बिदि आं हानाय नंला जोंहा न'आवबो प्रेसार होबाय दङो गतिके नोङो एसे सेस्था खालाम आरो बिदिनो बहुत बेखौ माने मानि होयो बाथ्राखौ आरो मानि होनानै माने कर्ट मेरेज जानो थाखाय बिसोरो राजि जायो आरो राजि जानायनि उनाव बै हिन्जावा थाङो मोनसे तारिख थिक खालामनानै मोनसे डेट थिक खालामनानै बे कर्टआव थाङो आरो कर्टआव खालि प्राय 4 घन्टा बै हिन्जावा नेबाय थायो जनानै पुरा आखायाव मेहेन्दी लालायलायनानै नाथाय बे हौवाया फैया आरो फैयाव खालि बिहा ओरैबायदि रागा जोंदोंमोन जेन खाथियाव मोनबा बे हौवाखौ माने गोन्नायाव सेथेना बुथारनो होननानै आरो बियो लाजिस्लुनानै बै कर्टनिफ्राय ओंखारबोनानै न'आव मोनफैयो आरो बिनि बदला लानो थाखाय बियो गोसो सिङाव सानगासिनो थायो माबोरै बेखौ बदला लानो हागोन। आरो बिदिनो नै थांनाय 1 जुलाइ खालि बिखौ लेंहरो बियो न'आव आरो लेंहरनानै बि जेब्ला जफैयो साहा आरि लोंहोयो बिखौ आरो साहा आरि लोंहोखांनानै बे हिन्जावा मोनसे निसानि इन्जेक्सन बिनि बिखुङाव सुनानै होयो आरो लोगो लोगो बे मानसिया बेयावनो सेन्सलेट जायो आरो सेन्सलेट जानानै दसे उनाव जेब्ला थर मोनो नोंथांमोना खोनानानै सोरबा मिनिगोन जे बेफोरबायदि खामानिबो मावनो हागोन होननानै जेब्ला बियो थर मोनो आसरित मोनदोंमोन बिनि माने ओरैबायदि सानाय आरो बै जायगायाव ओरैबायदि होख्रावो बियो बिसानि न' खाथिनि गासै मानसिफोराबो खारबोयो बिसानि न'आव आरो नायफैबा नुयो जे बै हिन्जावा बै हौवानि जि प्राइभेट पार्ट बै प्राइभेट पार्टखौ दानस'नानै होयो। नोंथांमोना आंखौ कमेन्ट्सआव रायहरनाङा गाज्रि बुंनाङा एकदम रियेल बाथ्रा नोंथांमोना गुगल सार्च खालामनानैबो नोंथांमोना बे बाथ्राखौ मिथिनो हागोन खारन आं बेफोरबायदि माने बानायनानै जेब्लाबो आं भिडिअ बेफोरबायदि नोंथांमोननो खोन्थिया जि रियेल स्टोरी आं लाबो नोंथांमोननि थाखाय सब जालांनाय जाथाय आरो बेखौनो आं नोंथांमोननो भिडिअआव दिन्थियो बा आं बुङो नोंथांमोनखौ बेफोरबायदि दानस'नायनि उनाव लोगो लोगो बै गामिनि गावसानि जि खाथि खालानि सोरबा सासेया पुलिसनो फन हरो आरो पुलिसनो फन हरनायनि उनाव बै मानसिखौ हस्पिटालाव एडमिट खालामो नाथाय जि जायगायाव बिसा थायोमोन बै हस्पिटालाव बिखौ लाखिया बिखौ बिहारनि पाटनायाव गेदेर हस्पिटालाव एडमिट खालामनाय जायो आरो एडमिट खालामनायनि उनाव दा बिनि सिकित्साया सोलिगासिनो दङ नाथाय बै हिन्जावखौ एरेस्ट खालामनाय जायो जे
बे हिनजावा बै हौवाखौ बुथारनो सेस्था खालामदो होननानै केस होनाय जायो आरो बे हिनजावा दा पुलिसनि आखायाव दं आरो बिनि केसा सोलिगोन बे साननैसोआवनो नोंथांमोना मिथिगौ जोंनि इन्डियानि केसफोरा बेसां माने स्ल' जायखिजाया नोंथांमोना भिडिअखौ माबोरै मोनखो आरो बै हिनजावा मावनाय खामानिया मोजां जादों ना गाज्रि जादों कमेन्ट बक्सआव लिरहर आरो लोगोसे लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअआव जायफोरा गोदानै आंनि चेनेलाव फैदो चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो भिडिअखौ मोजां मोनदोंबाथाय लाइक मोनसे थुनानै हो नोंथांमोननि बे मोनसे लाइकआनो आंनो जोबोद एनार्जि होयो बेफोरबायदि भिडिअ बानायबाय थानो गतिके लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअआव गोजोन्थों।